দেশৰ স্বাৰ্থত প্ৰধানমন্ত্ৰী গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যি এটা বলিষ্ঠ ভূমিকা নেতৃত্ব লৈছে আমি দেশবাসী সদায় সেনাৰ লগত আছোঁ প্ৰধানমন্ত্ৰী গৃহমন্ত্ৰীৰ সিদ্ধান্তৰ লগত আমি আছোঁ আৰু দেশৰ স্বাৰ্থত যদি নাগৰিককো চিভিলিয়ানকো যদি তাত নিয়োগ কৰা হয় নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা বড়ো ৰাইজে এটা সিদ্ধান্ত আমি ল'ম যে 10,000 বড়ো যুৱকক দেশ ৰক্ষাৰ স্বাৰ্থত যদি ইণ্ডো পাক বৰ্ডাৰত যাই পেলাই যদি যুদ্ধ কৰিব লগা হয় আৰু যুদ্ধ কৰিবলৈ যোৱা আগতে যেনেকুৱা মানে চিভিল ডিফেন্সক মক ড্ৰিল কৰা হৈছিল তেনে এটা মানে ট্ৰেইনিং বা মক ড্ৰিল বা তেনে এটা যুদ্ধৰ পৰিৱেশ পৰিস্থিতিৰ ওপৰত যদি সকলো প্ৰশিক্ষণ যদি দিয়া হয় তেতিয়াহ'লে ভৱিষ্যতে যেতিয়াই দেশে মানে মাতিব বা দেশ ৰক্ষাৰ স্বাৰ্থত যেতিয়াই চৰকাৰে আমন্ত্ৰণ জনাব আমি সদায় সাজু আছোঁ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय दा नोंथांमोन बिग आपडेट नङा होमबा जोंहा दिफिन बर' सार बिथाङाहाय जे जोंनि बर' इउथ्सफोरखौहाय 10,000 जुद्धआव दैथायहरनो बिथाङा बुंदोंमोन नङा होमबा दाथ' जुद्धआ सिजफायार जाहां जों बेखौ दा बुंनो हाया आरोखि पारफेक्ट जों बुंनो हाया दा पाकिस्ताना जोंनि इन्डियानि आथिं हबां जेरैबो दा नै आउट अफ कान्ट्रि बेलेग कान्ट्रियाव दा बिथांमोना लन लानो नागिरगासिनो दं गावसोरखौहाय हेल्पनि थाखायहाय दा गोबां पाकिस्ताना एक्सट्रिमिस्ट फिग्रा टेररिस्ट फिग्रा जायगा दा बिथांमोनखौहाय एकदम निमाहाखौनो होनो नाङा आरोखि बिथांमोना सिजफायार खालामनो होयाबो निमाहाखौनो होनो नाङा दा नोंथांमोन जे जोंनि मानगोनां एबसुनि आफादगिरि दिफिन बर' बिथाङा जे बुंलांबाय नङा होमबा 10,000 इउथ्सखौहाय जे हरगोन बे जुद्धआवहाय नांगौ जायोब्ला हो दा आं बे भिडिअनि गेजेरजों नैबे बाथ्राखौसो बुंनो सानदों आरोखि नोंथांमोन आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन जे जोंनिनो सासे जे बिथाङा बुंदों आरोखि जे जोंनि बर' हारिनि जे बर'फोरखौहाय जोंनि आर्मिफोर जाय डिफेन्सआव जब मावो दा बिथांमोनखौहाय ओरैबायदि मोनसे गाज्रि जे कमेन्ट मोनसे पस्ट होदों आरोखि बे पस्टआनो जाहैबाय जे जोंनि बर' आर्मिफ्रा गासिबो थैजोबनांसिगौ थैजोबबा हामगौ जुद्धआव खावसे माने बर' सिख्लाफ्रा बर' हिन्जावफ्रा आर्मि हौवा लायैनि जों मोननायनि दा बेफोरबायदि बुंनाया बिराद दुखुनांथाव आरोखि सासे जाम्बानि सिनायथिखौ होनाय आरोखि दा हादरनि थाखाय जिउ बाउदों बिथांमोना सेक्रिफाइस खालामदों नेसननि थाखाय दा बिथांमोनखौ जों सेलुटसो होनांगौ नङा होमबा सेलुट दा ब्रेभार बिथांमोना दा नोंथांमोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांजोबगोन आरोखि दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दा गुबै बाथ्रायाव फैग्रोदो जोंना दिफिन बर' सारा जे 10,000 बड' इउथ्सखौ जे हरनो नागिरदों दा बिनि बेलायाव आं नैबे बाथ्राखौ बुंनो सानगोन जे जोंहा 100% जे जोंनो हारिनो बड' रेजिमेन्ट जेरै नेपालिफोरनि गरखा रेजिमेन्ट जोंनोबो एक्सट्रा कटा डिफेन्सआवहाय जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर'नि थाखाय दा फिउचारनि थाखाय गासिबो जाजोबगोन नङा होमबा बड' रेजिमेन्टखौ जुदि 100% जोंनो होयोब्ला भारत सरकार बे जुदि होथारोब्ला जोंनि बड' रेजिमेन्टखौहाय भारत सरकारा 100% जोंनि बर' हारिनि इउथ्सफोरा थांनो राजि जागोन दा डाइरेक्ट एन्ट्रि खालामबाय ट्रेनिं होनाय बिनि उनाव बड' रेजिमेन्ट डाइरेक्ट दा बे आरोखि नोंथांमोन दा जोंनो बड' रेजिमेन्टखौ नांगौ आरोखि जोंनो जेरैखि जाया जों गोदोनिफ्रायनो बड' रेजिमेन्ट दाबिबोदोंमोन बा गोदो जोंनि एमपिआबो मख'बोदोंमोन लकसभायावहाय दे बिथांमोना जोंनो बड' रेजिमेन्ट नांगौ होननानै दाबि खालामबोदोंमोन हिन्दुस्तान पाकिस्तान जे दानि थासारि जे जोंहा इन्डिया जास्टिसनि थाखाय एयार स्ट्राइक खालामबाय नङा होमबा गुथा जायगायावहाय जे बे एयार स्ट्राइक खालामबाय जेनेबा जोंनि जुद्ध जाबाय बे जुद्ध जाफुबाय थानाय समावनो दा जोंहा बेबायदिखौ बिनानै लानो रोंनांगौ आरोखि जोंनो बड' रेजिमेन्ट नांगौ बड' रेजिमेन्ट जुदि होयोब्ला मा 10,000ल' 10,000नि डाबल थांनोबो हागौ आरो गोबां जोंनि एनडिडि सिसफायर बिथांमोनाबो थांजोबनो हागौ बेवहाय बड' रेजिमेन्टखौ जुदि होमारोब्ला 100% जुदि होयोबा थांमारगोन नङा होमबा नोंथांमोन बे रोखा आरोखि दा आरो नोंथांमोन नैबे दहाय आं सिगाङाव जे बुंनाय बिथाङा जे जोंनि बर' आर्मिफोरखौ डिफेन्सआव मावग्रा जे गासिबो डिफेन्सआव मावग्रा बिथांमोनखौ जे थैजोबबा आंगो जुद्धआव खावसे जोंहा बर' लाइमोनफोरखौ बा बर' लाइमोनफोराहाय बिसोरखौ लायैनि बा मोजां मोनैनि दा अयनायै बे मोनसे गावनि जाम्बाखौ सिनायथि खिबौ खर' होनोब्ला बेफोरबायदि मानसिखौबो होनो बेफोरबायदि मानसियानो खिबौ खर' आरोखि दा बिथाङा दा निमाहा बिदों आरोखि नोंथांमोन
निमाहा बिदों नोंथांमोना नुलांगोन दा गावखौ निमाहा होनो दा बिथाङा बुंदों जेबो पस्ट होला दा हारिनि बादै जेबो बाथ्रा बुंला जे बिथांखौ निमाहा होनो खावलायदों हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों बिथाङा प्रमद बर' बिथांखौ खावलायदों बिथाङा गोरोन्थि बेफोरबायदि आरजाथावै मोनसे ससियेल मिडियाआव बेबायदि पस्ट होनाया बेसेबां जायहा हारिनि थाखाय जिउ बाउसोमगासिनो दं दा रियेल हिर' बिथांमोना दा जोंखौ प्रटेकसन खालामगासिनो दं जों बिसिनि दारैसो दा थांनानै दङ नङा होमबा जोंखौसो दा प्रटेकसन खालामगासिनो दं सुथुरफोरनि आखाइनिफ्राय जोंखौ दा रैखा खालामगासिनो दं बिसोरो दा रियेल हिर' होनबा दा बिसोरखौ होनांगौ दा बिसोरखौ जों सेलुटसो होनांगौ दा बावनो जिउ दान होनानै जे हादरनि थाखाय जुजिग्रा बिथांमोना दा जों बिथांमोनखौहाय मान होनांगौ सनमानसो होनांगौ बे आरोखि नोंथांमोन दा जोंनि बर' हारियाव बेबायदि मानसिफोर दं सानगोथे मानसिफोर दं साना हसिया बेफोरबायदि पस्ट होलाङा मानो होनोब्ला पस्ट होनायनि सिगां 100 बार सानग्रो नङा होमबा सानग्रोनानै बाथ्रा दा बेबायदिया गोरलै नङा दा मा सिटुएसनाव दं जोंनि हिन्दुस्तान पाकिस्तान दा इण्डियाया मा सिटुएसनाव दङ हा बेखौ साननानै कमेन्ट होनाया मोजां पस्ट होनाया मोजां आरो दा बिथाङा निमाहा बिबाय जे खनसे दायनि थाखाय बयबो निमाहा होगोन हा गोरोन्थिया जाफ्लांखायो दा नेक्स्टआव बेबायदि जा गुबुन जोंनि बर' लाइमोन बिथांमोनाबो बेबायदि खालामनांला आरोखि दा बिथाङा माबायदि अबस्थायाव दा गोलैदों दा बेखौ मिथिनानै लानाया मोजां आरोखि दा बिथाङा निमाहा बिबाय दा निमाहायाव मा बुंदों नोंथांमोना नायनानै कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि जोंनि बर' रायजो राजाफोरनाव आं मोनसे निमाहा बिनो नागिरदों आं सानस'हायैयाव फेसबुकआव बर' आर्मिफोरखौ लानानै गोबां खोथा लिरफ्लांदोंमोन आं सानस'हायैयाव लिरफ्लांदो आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा अन्नानै आंखौ निमाहा हो लोगोसे आदाजन कारजिनो बयारा मोननांला अन्नानै रायजोफोरा आंखौ निमाहा होदो प्लिज आं दिनैनिफ्राय बेबायदि फेसबुकआव रावखौबो लिरला आं जातिनि खोथा बुंला प्लिज अन्नानै आंखौ निमाहा होदो